लोगोफोर दिनैनिबा गोदान मोनसे भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलावनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन आरो नोंथांमोना बयबो मिथिखागौ आं दाख्लै साननैसो सिगाङाव मोनसे भिडिअनि गेजेरजोंबो बुंनानै होखादों आनाया ब्रह्म बिथांनि मेथाइ रोजाबनायजों हाबा मेथाइ मोनसे बे मेथाइजोंनो बिथांमोननि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ होननानै आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गय लानानै। बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बे गय लानानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ फैगौ जानुवारि 16 खालार खालि रिलिज खालामनाय जासिगोन होननानै फोरमायदों लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअआवनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन गेमस्रि दैमारी लोगोसे नयन कचारी बिथां सानैखौ लोगोसे आनाया ब्रह्म आरो खुंख्रा बसुमतारी बिथां सानैखौबो फाव खालामफानायखौ नुनो मोनगोन बे मिउजिक भिडिअआवनो। दा लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय गोसो गुदुं जानानै दङमोन बिथांमोना फैगौ जानुवारि 16 खालार खालि मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्म बिथांनि चेनेलावनो नुनो मोनसिगोन दे लोगोफोर आरो बिथाङानो बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामखादों। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।